Hai guys, diri yang tanggasin dongo Bhairabkunda, are be Bhairabkunda tourism festival jagasin dongo. Beko nang tamana dintin jaga sesta kalamgan, are be ni huna jabai bazikuti Boro sahitya sabha. Ang beni sayo already video panai kabai. Nang tamana video ko naya khibla, ang gahayo description hagan. Nang tamana video ko naya plan jabai. Dana to dele gafar Bhairabkunda sim. दा जोङो मासबादाव दङ बे मासबादनिफ्राय जोङो दायो भैरबकुन्द थांनो ओंखारदों आंजों लोगोसे आदा दङ आरो आदानि लोगो बिथाङा दङ जों दायो बै उनाव नुहुरनाय जि कार बे कारजों जों थांगोन भैरबकुन्दसिम नोंथांमोनखौ बयखौबो नायनो थाखाय खावलायबाय दायो थांगासिनो जोङो काराव आरो लोगोसे नोंथांमोननोबो खिन्थिगोन जों दायो फार्स्टआव भैरबकुन्दआव थांगोन आरो भैरबकुन्दनिफ्राय जों माबेयाव थांनाय जाबावगोन जोङो बेखौ दायो डिसाइड खालामगोन नोंथांमोननो खिन्थागोन Guys, जों दायो सफैबाय मोनसे मोजां भिउ पॉइंट जानांगौ मासबादनिफ्राय 15-20 किलोमिटारनि जानथायाव दङ बियो जोबोद मोजां जायगा बेयाव फट' लानो थाखाय जोबोद मोजां जादों आरो बे जायगाया अरुणाचल स्टेटआवनो गोलैयो आं दिनै फर्स्ट टाइम गुबुन जि स्टेटआव फैनानै बेबायदि ब्लग भिडिअ खालामनाया आरो बेयाव दङ एसे गोजौ हाजो थिला बे हाजो थिलायाव थांनानै नोंथांमोननो एसे भिउ पॉइन्टखौ दिन्थिनि माबायदि नुयो गोजौनिफ्राय ओके आरो दायो आं मोनसे मोजां भिउ पॉइन्टआ दङ आं गाखोबोनाया जोबोद खस्थ'यै गाखोबोदों आरो लोगोसे बेवहाय मिथिनो मोन्दों बै जि साखाथियाव नुनाय जि हाग्रा बंग्रा बे हाग्रा बंग्राया सनाय रुपाय हाग्रामा होननानै जों एसे मिथि मोन्दों आरो लोगोसे नै आं बेयाव जि जायगायाव गसंना दङ बे जायगाया बगामाथि होननानै जोङो जेराव मिथियो गुफुर गाबनि हा थ' बेखिनि जायगाया जोबोद मोजां जायगा आरो बेनिफ्राय जोबोद मोजां नुयो बैथिं बरियासे लामा नै लामा थांनानै गिदिङै खनसेनो नै आदाखौनो लांबाय ना थ' जों मेइन जि डेस्टिनेसन बेयावनो मोनहैथ'वाखै थ' मोनहैथ'यै समावनो जोङो बेबायदि जायगाखौ नुबाय आरो बेबायदि जोबोद इन्टारेस्टिं मोनदों आरो लोगोसे मिथिनो मोन्दों बेनि हाफोरखौ मैदेरफोरा जाफैयो होननानै मानोना नै खायसे केमिकेलफोर नांदेरना दं जानांगौ बेफोर हाफोराव बेखौ बगामाथि माने गुफुर हा होननायखौ जों नुनो मोन्दों जेराव जोङो बगामाथियाव बेखौ नुनो मोनो आरो बेयावबो दङ अरुणाचल प्रदेशआव आरो लोगोसे आं दायो ओंखारलांनोसै जोंनि बे जि फट'शुट बा बेखौ नायनाया जोंहा जाथ'बाय दायो जोङो भैरबकुन्दसिम जों आगान सुरदोनि जोंनि बे आदानि गारिजों बिथाङा जोंखौ मासबादनिफ्राय लानानै फैदों स' बिथांसिम रोजा रोजा साबायखर So guys, दायो सफैबाय गेट बर्डार रोड्स अर्गेनाइजेशन विश यू हैप्पी जार्नी होनना लिरदों बेवहाय आरो लोगोसे बेवहाय डिस्टेन्सखौ होनाय जादों बालेमु 3 किलोमिटार दङ आरो एंक्लिं होननाय दङ 44 किलोमिटार सेरगाव जिगाव रुपा बायदि जायगानि जि डिस्टेन्स बे डिस्टेन्सखौ बेहाय होनाय जादों आरो लोगोसे बे नुदों टावाङा बेनिफ्राय 10 किलोमिटार थांबावनांगोन आरो बेनि जि भिउआ जोबोद मोजां आरो बेयाव फट' लानो थाखाय जोबोद मोजां जादों आरो गुबैयै बेयो अन्थाइ नङा बेयो हासो आरो बेयो सम बेवहाय लेन्डस्लाइड जायो होननानै जों मिथि मोन्दों स' नोंथांमोननो बालेमु होननानै बुंनाय जायगाया बैनो बे गाहायाव नुहुरनायानो बे गाहाया जाबाय बालेमु आरो बेनि गोजौआव दङ भुटान हयथ' नोंथांमोना मोजाङै नुनाय नङा जों बेथिंनो थांगोन आरो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन आरो बेयाव साखाथियाव दङ जोबोद मोजां भिउ पॉइन्ट फट'फोर लानो जोबोद मोजां जागोन
Yes, finally जों दायो मोनफैबाय भैरबकुंड बै गाहायावनो पिकनिक जायो नै पिकनिक स्पट बेफोर हाब्बाय भैरबकुंड फेस्टिवलाव आरो बिथिं मोनसे दङ भेनु 2 दङ आरो बेनि सिगाङाव दङ भेनु 3 आरो बै जानांगौ भेनु 1 जों दायो बेयाव हाबैगोन गिबियावनो जों भेनु 1 आव जों हाबैग्रोगोन दायो सफैबाय भैरबकुंड फेस्टिवलनि भेनु 1 जि बे गेट मेन गेटआव जों सफैबाय जों दायो सिङाव हाबलांनि मा दङ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामनि दायो आं सिङाव हाबफैबाय आरो बे सिङाव हाबफैनाय लोगो लोगोनो बे साखाथियाव नुदों भलिबल गेलेनाय आरो बिथिं दङ जि रेस्टुरेन्टखौ होदों बहाय आरो दैखांनो गोब्राबै सेस्था खालामदों नाथाय आवबा माने स्टप जों दायो एसे बेरायग्लांबाय भेनु 1 आव बेखि आगोलखि स्टेज दङ आरो बेखि दङ आइ लाभ भैरबकुंड आरो बेवहाय गुबुन जे जायगानिफ्राय बहाय बेरायनो फैदों अनलि बहाय बर'ल' नङा गुबुन कालचारनि मानसिफोराबो बहाय बेरायफैदों स' आंजों लोगोसे तदि महेन्द्र महिलारि आदा बिथांजों लोगोसे दङ आरो आदा बेवहाय फैनानै माबायदि फिल खालामदों थारैनो मोजां बेफोरथ' मोनफा इभेन्ट्स जायखौ जोङो जोंनि माखासे हारिमु दिन्थिफुंनायखौ बेवहाय दिन्थिनो हायो लोगोसे बे जायगाया फेमास जानायनि मोनसे जाहोना जाहैबाय बेवहाय जोंनि नसुंसेयारि हादोर भुटान लोगोसे इन्टारस्टेट अरुणाचल प्रदेश दङ बेनिखायनो बेवहाय गुबुन हारि हारिसानि जोंनि आसामनि बाहेरैबो इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटान लोगोसे अरुणाचलनिबो गोबां हारि हारिसानि सुबुंफ्रा नैबे समाव बेरायनो फैदों थ' 90 खेब बियो बे 90 खेब आरो बिथांमोना बेखौ 16 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरो गाबोन लास्ट 20 आव आरो बे दालांखौ जोबोद मोजाङैनो बिथांमोना डेक'रेट खालामदों बे गुबुन गाबनि जि फ्लेग बे फ्लेगखौ बहाय नुनो मोन्दों आरो लोगोसे बहाय फट'शुट खालामनो जोबोद मोजां जादों दायो हाबफैबाय भेनु नाम्बार 2 बहाय बायदिसिना मोसानाय मुसुरनाय जागासिनो दङ बेयाव जानायनि जे लाहार फाहार बेखौ खालामदों आरो बेयाव बायदिसिना जानाय जि अमा नांगौना ना नांगौना बायदिसिना जि नांगौ नोंथांमोना बहाय नुजोबगोन आरो सावनाय अमा बेयाव स्पेसियेलि सावनाय अमाखौ मोनगोन आरो लोगोसे बायदिसिना बेयाव नुनो मोनदों अमा सावनाय नाथुर सावनाय आरो लोगोसे मा बियो সাংস্কৃতিক অনুষ্ঠান পরিবেশন ব্রয়লার মুরগি बे ब्रयलार सावनाय मोनगोन आरो लोगोसे मा मोनगोन बहाय ना सावनाय दङ आरो बहाय जोबोद मोजां साजायना दं अन्थाइखौ गुबुन गाबनि अन्थाइ होनानै बेयाव फट' लानानै मोनसे सुबिदाखौ होदों आरो बेयाव बायदिसिना अन्थाइ नुनो मोनगोन नोंथांमोना बेयो गुबुन गाबनि जि अन्थाइ बेखौ नुनो मोनदों कालार फोनदों गासैयावबो जोबोद मोजां जादों बेयाव फट' लानो
दायो फैबाय आङो भेनु 3 दा भेनु 2 आरो भेनु 1 निफ्राय ओंखारबोनानै दायो फैबाय आं भेनु 3 बे भेनु 3आ मोखाङावनो जादों बे जाबाय बै भैरबकुन्द पिकनिक स्पटनि बेयो जाबाय पाहार बे हाजोनि जि गाहायावनो जि पिकनिक स्पटआ जायो आरो लोगोसे बेनिफ्राय थोंजों फैनानै बहाय मोनफैयो फार्स्टआवनो भेनु नाम्बार 3 उनाव नुनो मोन्दों जि स्टेज गिदिर मोनसे स्टेज नुनो मोन्दों बे स्टेजनि आं एसे खाथियाव थांनि दा बे स्टेजाव मा जागोन नोंथांमोना बे स्टेजखौ नायनानै एसे मिथिखागोन जे बहाय मा जागोन बेयाव गोबां गिदिर जि बक्स आरो जि लाइट फकास बायदिसिना लाबोनाय जादों स' बेखौ नायनानै जों मिथियो दे बेयाव रक क्लास बा बायदिसिना जि रकनि जि मेथाइ बे मेथाइफोरखौ बहाय खननाय जागोन होननानै जों एसेब्लाबो हमदां हायो आरो जों दायो भेनु 1 भेनु 2 भेनु 3 बे भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेलनि जि नुथाय बे नुथायखौ नोंथांमोननो खिन्थिबाय आरो जोंबो नायनानै फैबाय आरो जों दायो थांनो सानदों भुटान मा जायो नायनोसै थ' लोगोफोर बेवहाय बांद्राय बखिजाया मानोना जि पिकनिक जानायनि जि मेथाइ दामनाय बे मेथाइ दामनाया बहाय गोबां गोमसारगासिनो आरो कपिराइट जाजानोबो गिनांगौ आरो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौराङा मा बेवहाय जोंनि जि माइब्रा हाजो नोंथांमोना खोनायाखै जानो हागौ बेवहाय माइब्रा हाजोआ मोनसे मुंदांखा मोनसे हाजो होननानै जों मिथिगौ मोनसे हिस्ट'रिकेल प्लेस होननानै जों मिथिगौ आरो बहाय नुनो मोन्दों नोंथांमोना मोनसे साइन बर्ड होननानै दोनदों जै आफा बोराइ बाथौ साइड फर माइब्रा हाजो थानसालि बे भैरबकुन्द उदालगुरि आन्डार बन्दरगुरि दखरा दुलाराय गुदि बाथौ आफाद एरिया 130 बिघा होननानै थ' बेखिनि जायगाखौ माइब्रा हाजो होननानै मिथिनाय जायो आरो बेयाव मोनसे थानसालि दङ माइब्रा हाजोनि थानसालि जों बे थानसालिसिम दायो थांदोनि जानांगौ बे हाजोआ बा बे माइब्रा हाजोआ जोंनि बर' हारिनि जारिमिनजों माबा मोनसे सोमोन्दो दङ होननानै जों एसे हमदां हादों जारिमिनजों सोमोन्दो गैयाब्ला बेबायदि मोनसे हाजोआव फैनानै बर' हारिनि सुबुंफ्रा बेबायदि बाथौ गायनायनि जेबो ओंथि गैया होननानै आं सानो मानोना माबा मोनसे थानायखायसो माबा मोनसे दंखायसो बेवहाय गोबां सुबुंफोरा फैदों आरो लोगोसे बेवहाय खेराइ फुजा बायदि फुजा होनायखौ जों नुनो मोन्दों दा जों थांनोसै भुटान आरो बे भुटानाव थांनो थाखाय जों फार्स्टआवनो इन्डियानि गेटआव पारमिट लाग्रोनांगोन बिनि उनावसो जों भुटानाव हाबहैनो हागोन आरो बेवहाय गारिजों हाबोब्ला गारिनि जि आरसि बे आरसिखौ बेयाव दिन्थिनांगोन आरो लोगोसे साबेसे मानसि दङ बेनि डिटेल्सखौबो होलांनांगोन आरो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौराङा मा बेनि जि गेट बे गेटआव जि आर'नाइखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे जोंनि बर'नि जि दाहाल थुंग्रि बेखौ नुनो मोन्दों दायो मोनफैबाय आं भुटान गेट बे भुटान गेटआव मोनफैबाय बै उनाव नुनायानो जों भुटाननिफ्राय हाबबोबाय दायो सिङाव आरो जों दायो सिङालासि जों मा दङ नोंथांमोना दिनै सेस्था खालामो दायो जों भुटाननि एसे आवगोलाव दावखोबोदों आरो बैथिं दङ हेंगिं ब्रिज दङ हेंगिं ब्रिजआव बे हेंगिं ब्रिजआ नै जोंनि गोबां दावबायारि सुबुंफोरा इन्डियानि दावबायारि सुबुंफोरा बेयाव फैनानै फट'शुट खालामगासिनो दङ जायगाया जोबोद मोजां आरो बे हेंगिं ब्रिजआ गासै जे लहाजों बानायनाय होननानै जों एसे मिथि मोन्दों मानोना बेवहाय गासिबो लहायानो गोजा गाहायसिमनिफ्राय नायनानै गोजौसिम गासिबो लहायानो गोजा स' बेवहाय जोङो जेबो प्रब्लेम जागोनखौ नुवाखै मानोना नै जेबो गिथावना नङा आरो एसे जांख्रिबाबो माबाबाबो बेयाव गोलैगोन बायदिखौ मोना आरो थ' जोबोद मोजां फट' लानो हागोन फैबा नोंथांमोना मावो खिन्थु थाबायब्ला जोबोद मावो आरो बे जाबाय भुटान हादोरनि मार्केट आरो बे मार्केटआव गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ मोननो हायो लोगोफोर आं दायो भुटानाव फैनानै भुटाननि जि थानसालियाव बेबायदि फिदिङोब्ला पापफोरा खारोनो बेनिखायनो आं एसे फिदिंना होबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जाबाय दायो जोङो भुटान हादोरनि मोनसे शिब मन्दिराव हाबफैबाय आरो बे शिब मन्दिराव जों नुनो मोन्दों बेयाव जे नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो दुम्रु फिथाइ खिन्थु दुम्रु फिथाइब्लाबो जोंनि इन्डियानि दुम्रु फिथाइ बायदि नङा एसे गिदिर गिदिर दुम्रु फिथाइफोरा
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आं नोंथांमोननो भैरबकुन्द' थांनाय जि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ एसे शेयार खालामबाय नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै शेयार खालामब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना बहाय फैजागोन जायगाया जोबोद मोजां जुदि नोंथांमोनाबो सम मोनोब्ला खनसे बेरायफैब्लानो जाबाय